हाई सेकेन्डारि पास जानायाल' भट होनाय नामा मेट्रिक पास जानायाल' भट होनाय नामा जोंनि बिटिसि आव गोदान सरकार फैखांनायनि उनाव ओरैबायदि दावराव जादोंमोन बे साननैसो PMAYG न'खौ लानानै रायजोफोरनि गेजेराव सोरनावबा फट' साफायदों सोरनावबा साफायाखै सोरखौबा जिअ'टेक खालामबाय खालामाखै बिनि बिराद दावराव दावसि जागासिनोमोन आरो दा बिनि उनाव मोनसे दावराव जालायबाय जोंनि बिटिसि आव दा जाहैलायबाय VCDC चेयारमेन आरो TCLCC मेम्बारखौ लानानै ओरैबायदि दावराव आरो सोरखौ होगोन सोर लागोन बैनोबो नांगौ आंनोबो नांगौ दा ओरैबायदि दावराव नोंथांमोनाथ' मोनथिखायो जोंनि बिटिसि ओनसोलाव बा काउन्सिल ओनसोलाव VCDC थायो आरो काउन्सिलनि आउटआव आसामाव जेनेबा हमनानै ला पन्सायत दा जोंनि VCDC आनो जाहैबाय भिलेज डेभेलपमेन्ट काउन्सिल आरो बेवहाय सासे चेयारमेन थायो भाइस चेयारमेन थायो आरो भिलेज रिभिनिउ भिलेजाव सासे मेम्बार होनाय जायो आरो रिभिनिउ मेम्बार ओमफ्राय TCLCC थायो आरो ना TCLCC जायखौ टेरिटरियेल काउन्सिल लेबार कोअर्डिनेशन कमिटि दा बे थायो आरो दा बिसोरनि दायित्वआ जाहैबाय भिलेज डेभेलपमेन्ट आरो रायजोफोरनि थाखाय माखासे सुबिदाफोरखौ खालामना होनाय बा सोरखारनिफ्राय फैनाय स्किमफोरखौ रायजोफोरनो राननानै होनाय दा बेखौ लानानै बिराद दावराव जागासिनो जोंनि बे बिटिसि ओनसोलाव दा गोदान सरकारनि गेजेराव दा VCDC जाथ'वाखै नालाय चेयारमेनबो जायाखै मेम्बारबो जाथ'वाखै आरो मानो TCLCC मेम्बारबो जायाखै दा बेखौ बिटिसि गभर्नमेन्टआ माने अलरेडि माने फोसावखाबाय जे बेखौ माने खालामना लानाय जासिगोन थिग खालामनो थाखाय बिथांमोना बिथोन होखाबाय दा बेखौ लानानै फोसावखादोंमोन जे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जे सासे VCDC चेयारमेन जानो थाखाय खमैब्लाबो बिनि क्वालिफिकेसना 10 पास जाथारनांगोन आरो TCLCC मेम्बार जानो थाखाय माने हाई सेकेन्डारि कमप्लिट जाथारनांगोन दा बेफोरबायदि मोनसे माने क्राइटेरिया बानायना होदों आरो दा बेखौ लानानै नैबे सासे प्रिया दैमारि आब' नोंथांमोना बयबो सिनायखायो जानांगौ बिथाङा उदालगुरि जिल्लानि BPF वमेन्सनि सासे दैदेनगिरि जानो हागौ बिथाङा वमेन्सनि सासे दायित्वबो दं नामाथाय आं बेखौ मिथिया प्रिया दैमारि आब'आ नैबे बाथ्राखौ लानानै गोबां माखासे बाथ्रा बुंदों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो बारहावा सोलिबाय थादों बिनि थाखायसो आं बुंनो नागिरदों दै चेयारमेननि आरो मेम्बारफोरनि जिथु दावराव जादों आरो बिनि थाखायसो आं बुंनो नागिरदों आरो सोरबा होनदों जेनेबा जोंनिनो दैदेनगिरि बा सोरबाफोर लिडारफोर एसे लिंगु पिंगुयै बेरायफाग्रा बा माबाया गाइडलाइनावबो लिरनाय दोङो होननानै बुंदों गाइडलाइनावबो दोङो गाइडलाइनाव लिरनायखौबाबो जेनेबा बिखौबो मानसियासो बनायदों बेखायनो मानसियानो सेफायनो बाहायो आं बेखायनो होनदों सोर जायो जितु गाइडलाइनाव लिरदों हाई सेकेन्डारि पास जानाय जानांगोन TCLCC चेयारमेन जानो थाखाय इदिनो माबा डिग्री माबा माबि फरायनांगोन होननानै आंहा बुंदों आरो जेनेबा इखौ आं नायजोबाखै हाई सेकेन्डारि पास बा मेट्रिक पास बेखौ आङो 100% आं नुदों बुंनायखौ किन्तु नांगौ डिग्रीखौबो नांगौ क्वालिफिकेसनखौबो नांगौ किन्तु बेखौ मानसियासो बनायदों आरो मानसियानो सेफायनो हायो आं सानदों हाई सेकेन्डारि पास जानायाल' भट होनाय नामा मेट्रिक पास जानायाल' भट होनाय नामा महर मोजाङाल' भट होनाय नामा सोरबा दुखिया दरिद्राबो भट होदों सरकार गैयाब्लाबो थास्थाबदों पार्टिखौ अननानै जाहा बिथिं बारलाय बारनो रोङा नालाय जोंथ' आरो जोंखौबो होनबाय नोंथांमोना खस्थ' खालाम आं नोंथांमोनखौ नायगोन होननानै बुंनाय नोंथांमोना खस्थ' खालाम आं नोंथांमोनखौ नायगोन होननानै बुंनाय दङमोन दिनै खोनानो मोनदोंदि नुनो मोनदोंदि ससियेल मिडियानि जुगिदि हाई सेकेन्डारि पास जायागौमानि चेयारमेन मोना मेट्रिक पास जायागौमानि मेम्बार मोना माबा मोनसे फोरोंहैनांगौ नामा चेयारमेनफोरा माबा मोनसे इन्टारभिउ लिरलायनांगौ नामा आरे हमासजोंसो रायजो राजाजोंसो गागेनि प्राइमारियावसो खामानि मावनांगौ दा रायजो राजाजोंसो गोरोबनांगौ दा बेयाव माबा मोनसे फोरोंनांगोन नामा क्लास लालायनांगोन नामा बेसांखिनि खामानि मावनोनो बेथ' खौरां नङा आरो मेम्बारफोरालाय मा मावलायनांगौ हाय मेट्रिक पास जालायनांगौ जाखो होमबा मेट्रिक पासल' अकल मेट्रिक पास हाई सेकेन्डारि पास BA MA फरायनाय बिथांमोननि फुदाल' लादो एबाराव राजनितिक गेलेग्राफोरखौ आं बुंनो सानदों आरो होमबा बिथांमोननिल' फुद होनायदों सरकार दानो हायो नामा
सोरबा दुखिया दरिद्रआ मा भट होआखै नामा एसे दैदेनगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मावनाय माबा माबि मावनाय सोरखौबा माबा मोनसे दायित्व होना दोननाय नोंथांमोनखौ होनदों आङो जितु खोनाबाय थादों हाई सेकेन्डारि पास जानांगौ मेट्रिक पास जालायनांगौ अकल मेट्रिक पास जानायाल' हाई सेकेन्डारि पास जानायाल' जोंनि नांगोल सुबियाव भट होआखै दे गासिबो भट होदों जाय मानसियानो 5 बोसोरनि बारा खस्थ' खालामबोदों पार्टिजों थाफायदों खामानि मावदों जाय मानसियानो रायजोदों मोजां बिथांमोना गासैबो मावनो हागोन एसेबाबो सालिनानै नाय अकल मेट्रिक पास जुदि जानाय बा हाई सेकेन्डारि जानायखौल' जुदि नागिरोब्ला जोङो नेक्स्ट माबायाव जोङो जौगानो हानाय नङा ओरैनो नैबे आब'नि बाथ्रा बुंनायाव नोंथांमोना एसे बुजिनो मोनबाय थ' जोङो जेब्ला पार्टि खालामो BPF जा UPPL जा जे पलिटिकेल पार्टियाव वर्कार हिसाबै खामानि मावो दा ओरैबायदि मोनसे आफसुस लानानै जोङो पार्टियाव ओंखारो गावनि खामानि गारनानै गावनि न' बांखौ गारनानै गावनि पकेटनि फैसा थाव खरसा गारनानै दा ओरैबायदि गोसो होयो जेतिया इलेक्सन जायो बै समाव दा बिनि उनाव मोनसे आसा खालामो जे जायफोरा सापर्टारफोर बिथांमोना आं माबा मोनसे लागोन बा माबा मोनसे खामानि मोनगोन बेफोरबायदि आफसुसावसो माने पलिटिकेल्सआव ओंखारफायो ओरैनो जानला मानला नङा पलिटिक्सआव ओंखारनाय माने माबा मोनसे मोननो लुबैनाय दा बेवहाय सोरबा गोरोंबो थागोन सोरबा लेखा रोंनायबो थागोन लेखा रोङिबो थागोन आरो सोरबा बेहाय कन्फिडेन्स गोनां बा गोबां टेलेन्टेड गोनां सोरबा एखेबारे माने A to Z मिथिनो रोंग्रा मानसिबो बेवहाय सोरबा लेखा रोङियाबो थानो हागौ दा बिनि गेजेराव जायखौ PCDC चेयारमेन बा TCLCC मेम्बार दा बेखौ होनायनि कारनानो जाहैबाय जाय वर्कार्सफोरा सोरबायदिखौ होयोब्ला जोंनि थाखाय मोजां जागोन बेखौ सायख'नानै बे जायफोरा भट कमिटिफोर थायो बैसोरनि गेजेरावसो बे दायित्वआ जायो ओमफ्राय बे नंथारादि चेयारमेना दि ओरैबायदि ना बिस्रा मोनसे पार्सनेल स्किमानो दङ ना चेयारमेननि माबा मोनसे मा होनो दरमाहाखौनो मोनो ना भाइस चेयारमेना दरमाहा मोनो आरो जाय रेभिनिउ भिलेजाव सासे मेम्बार दानानै होयो दा बिसोर मा मोनो ओरैनो एपइन्टमेन्ट मोनसिगोन मेम्बार सोरखारि मेम्बार होनानै बिथांमोना एपइन्टमेन्ट मोननानै जेतिया फिसा स्किमफोर फैसिगोन बेखौ गामिफोराव माने रायजोफोरनो रानना होसिगोन बेल'सो दायित्व आरो चेयारमेनफोरना जाहैबाय जेतिया सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माखासे स्किमफोर फैयो जाय PMAYG नाव फैयो MGNरेगानि खामानि जायो बेफोराव माने साइन होनो गोनां जायो आरो खमैबा बिराद गिदिर दायित्व दङ चेयारमेनहाबो गोबां माने मिटिं दावथेन थांनांगौ जायो आरो गोबां माने खस्थ' खालामनांगौ जायो आरो चेयारमेन होनब्ला गोबां सोरबा आफादनि मानसिफ्रा जेब्ला मिटिंफोर जायो बायदिसिना जायो माबा मोनसे जायो बिथांमोनखौ खावलायो आरो बिथांमोननाव फैयो गोबां माने अनुदानफोर लांफैयो दा बेफोरबायदि माने बिराद दायित्व थायो आरो चेयारमेनाव बिराद गिलिर दायित्व थेवब्लाबो बिथांमोना दरमाहा गैया जेबो बिथांमोनखौ ट्रेनिं जेबो माबा खालामनाय जाया दा एसां माने बेफोरबायदि क्राइटेरिया गैलायाबाबो जायो होननानै सानजायो आरो बेवहाय जोंनि पाब्लिकनि सायावसो रायजोफोरनि सायावसो दा बेफोरबायदि दा बेलेगा बेलेग बाथ्राखौ आं मा बुंबावनो बयबो बुजिखायो दिनै गाबोननि समाव दा दिनै गाबोननि जुगाव आरो एसे फरायनाय नङाब्लाबो जाया दा बेबो मोनसे बाथ्रा आरो फरायनायजोंल' माने खामानिखौ मावनो हायो बेबो नङा दा बबे मोनसेया सैथो नोंथांमोना एसे साननानै कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।